मा नों गोदान स्टुडेन्ट नामा? औ आदा। आंलाय बेखौनो मास्टार गोदान सानदों। अबे हाखर सिंनिफ्राय फैनानै दासो कलेज फरायनो फैखो नोंलाय? दा गेट मोनबा जोंखौ सालाम खालायनानै थां। बयस, लेट्स गो। सोर डिस्टार्ब फैलायखोब्रा? गोदान थाफैदों नामा? हाबफै। बेगखौ बेयाव दोनहर। आया र' आदा। बेखौ बेयाव दोनफ्लांदोंमोनलां। जिरायदो दे। ओमफ्राय आदाया फंबायखौ दोनफैदोंमोन नामा? आं एडमिसन लाखादों। ओमफ्राय आदा नै बे बेट खालिखा, नों बेयावनो थाबानो जाबाय दे। आदा, आं नोंनाव मोनसे खोथा सोंनोमोनलै। आदसा आदा, ओमफ्राय नों दासो मारै एडमिसन लाफैलाबायखो? आं थारमाने इन्टारभिउ हैनाया गोबां जायगायावनो होबाय। बेनिफ्राय जिखुनु जाया माबायावनो साख्रियावनो बे प्रेक्टिकेलनि माबाखौ बिथारो आरोखि। कर्सनि सार्टिफिकेटखौ। ओंखायनो आं दा उफाय गैयैयाव लाफैथारनांगौ जादों। दा उफाय गैया, आं माथो खालामनो, बे सार्टिफिकेटखौ नांथारगौबा। बे आदा नोंनालाय माथो? आंना सोमावसार बसुमतारी। ओमफ्राय फंबायना? आंना जुमुलिया। जुनुलिया? जुलुलिया? नङा, जुमुलिया। जमलिया? जुमलिया। जुमलिया? दे जेबो नङा, नों फ्रेस जाहैगोन दाना मिथिबाय। ओरै टयलेटआ ओरैजाय, ओमफ्राय मोखां सुग्राया ओरैजाय। फ्रेस जानानै फैग्रोदो। नैबे लेफ्ट साइडजों? औ। ओइ, सिनर लेंहरदों बायरायाव, मार फै। जेबो दानफिनलै, बिसोरखौ मिथिबाय। ओरैनोबा दैना गैयाथार, जेखौ थिनो बेखौनो खालाम। जागोन दे फंबाय। नङाबा आंखौ डिस्टार्ब खालामबाय बिसोर। सफैजोब्बाय बयबो? गोसो होनानै खोनासं, मिथिबाय? बे हस्टेलाव माखासे रुल दं, आरो जाय बे रुलखौ फल' खालामा बेखौ बांसिन रेगिं खालामजागोन, मिथिबाय? आरो सोरहाबा माबाफोर प्रब्लेम दं नामा? गैया। ओइ थिफुरला, नों बुंलाय, मानसिनाव ब्रेन थाबा मा जायो? ब्रेनालाय बयनावबो थाखायो। बबेनि एफा गोरों जाखो नोंलाय? जेखौ सोंदों बेखौल' खोन्था, नङाबा थाव होगोनबो आं। मा जायो? मिथिया। ब्रेन टिउमार जायो, ब्रेन टिउमार।
बे मिनिलायबावाखै फैलाय मिनिलायबावाखै ना नोंखौ नुबाथ' इंलिस गोरों नुयोलै देलाय खिथालाय आब' नोंनि ब्लाउसआ उनजों जिबाय बेखौ इंलिसनि खिथालाय आं होना मा होना बेलाय दाबो होनबावाखै बियो ओइ जिर' गावखौनो गाव हिर' मोनदों नामा नङाबा लांदां माराय जागोन नोङो जोङो सोरबो प्रिन्सिपाल फैगौ चेक खालामनो दिनै बारग'बायनो औ udah coba sih bukan gue sih nama माबा प्रिन्सिपाल फैना होनानै थाब हगारहरबाय ओंखायनोसो नङाबा बिसोर दानो हगाररा माथो मा सलिद मानसि बिसोरलाय होस आग्ला जागोनलै बिसोरो नों दिनै ओंखाम मोनजाया जोंना नों फैनायनिफ्राय ओंखाम ओंख्रिया थोआखै नों ओरै फैना दैनिबो ओंखाम जाखालांबाय दिनै नोंखौ मा होनखायामोन आंलाय ओरै फैलाय नों बेयाव थालाय नोंसोर जागोनलाय आरो नों बेयाव जिरायलाय जों जानायखौ नायबाय था र' फिसाफोर बिदि नङा बेफोरबायदि जानो हामा नै फिसा जों नोंसोरखौ ओंखाम संग्राबाबो फिसा बायदि अनो दावराव दावसि जानो नाङा जों संग्रा ना जाग्रा मोजां जाहोयो जोङो मानो दावराव दावसि जायो नोंसोरलाय मादै बे मैयासो फैगोदान मानसि जों बेयाव 3 बोसोरसै जोंहा बे फैनायनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि जानाय लोंनाय थोआखै बेनो ओंखाम होनो मोना आरो जुदि बेखौ ओंखाम जानाय नुयो नोंसोरजों गनाय नङा हामा फिसाफोर बिदि नै फिसा नोंबो जादो ओंखामखौ नै एसेबो जेबो गिनाङा बाबु नोंबो जादो Surmaniku Surmaniku आंना जायगाया बोरो आंनि जायगाखौ नुदों नामा आं बे मोरला गोदान फैनायखौसो लांदों बायदि मोनदोंमोन नों बै खनायाव लांदोंमोन दा आंनि जायगायावसो खालामबावदों बियो मानसिया अबाव दं बियो मानसिया रुमाव दं बे आंनि जाङि खावनानै बेयाव आराम उन्दुलायबावदोंसो जायगाया बोरै आंना जाङि सिखाव आं मानो जाङि लाबोआखै लाबोआखै नों ओरै फैलाय
Ơi, lấy kìa. Đi. bos. Rokil lên. Nơi bos. नोंनि दायमोना नै बावसो दङ। Ha? Aye, आंनि सनाया बार्थडेआव हरनाय गिफ्टखौ बे जायखौ खावदों नोङो? जालाखौ जाय गांसे दं नालाय सावफैजोबनो। जागोन बस। नोंखौ दिनैसिम जोङो अननानैसो दं। बारग'नाय मोनदों। आदाले अननानै जायखौ जेबो दाखालाम गांसेल'थार आंना। बेफोरखौ आंनि जाङि खावनायनि सिगां सानग्रोनांगौमोन। आदाले अननानै बिथा खालामसै आंना जाङियानो गांसेल' दङ। दे मानो जालाखौ नागिरलाय। बहाय दंब्रा बोरो आइसोर फाग्लानै जाङियानो जिजोबनायसो मोनामजोबो सुवा नामा नोंलाय दाउ सावैदो जाङियाबो मोनामजोबो जाङियानो गांसेल' बेखौ लांबाय सानो सोंबाय सोमोन्दो हगारालां। ओइ लांखो ना माखो ना फैसा गोमा जादों जाम्बाया दहाय बुजा फैदों सिनियरफोरजों जाङि खावनायनि ए नों बे जेल खालामनो थायाखै आं क्रिप्सो थाबाय था जाम्बा माथो सिनियरफोरनि जाङि खावलाबायनांगौ आंनाव बिथ'बानो जायोमोन आंनाव ओरैसो दं गांसे आं खावाखैनो ए आंलाय मानो जाङि खावलाबायनांगौ माथो बिदि जालाबायखो बिदिबालाय आं जाङिखौनो खावाखै सेस आंनिखौ जाङिखौ लानानै सावहैजोब्बाय आंखौसो खालायनानै नोंनि जाङिखौ सावहैबाय सावहैबाय। नोंहा मिनिबावदो सिन्था खालाम आं गोदान बायनो हागोन सिन्था खालाम जेबो नङा बे जाङिया नोंना सिखावनि गेजेरजों आं नुखाथारदों जाङियानो गांसेल' खावनो नाङा आं खिन्थु सहायनो हाला आं प्रिन्सिपालसो कमप्लेन होनोसै खिन्थु। अ भाइ मा सानदों नोंलाय रावबो कमप्लेन होफेराखै सानदों बिसोरखौ लाब गैया बिसोरखौ कमप्लेन खालामनानै रावबो जेबो खालामनाया बिदिबा आं हारसिंनो बुलायगोन एफा गिदिर गेंजों हारसिं बुलायनो हायो जाम्बा बिसोर 100 जनबाबो हारसिं बुलायगोन आं रावखौबो गारा। नालाय लफैया हारसिं बुलायफैगौ जोंजों। बोरो जोंनालाय मानसिफ्रा माथो बिजिबा गैया बस सासेया सुरिसिम थावदों दङ हनै सासे हासुगासिनो दं बस ओइ जालाखौ फैदो र थांगौ बस हासुखांबाय बस सफैबाय बस बोरो बिसोरलाय सिरि सफैनायबा फैगासिनो दं सेलखौबो आं मारिनो थिनबावनांगौ नामा? होद थादों आं खुलाखौसो मोजां मोनखायो बस रेडि एटेक ओइ जालाखौ नों थांलाय होद आं थांग्रा बस ओइ नों थांलाय होद आं थांलै बस नोंसोर मानो बिदिब्रा आंखौ जेरावबो मानो लासिं खालामो जायनो फार्स्ट थांगोन बेनो 19 थाखानि नेटपेक सोना होगोन आं नंगौ नामा बस Adeshi bos हाजोबबायलै हाबफै साला सुवार अफार एक्टिं ओथां ओइ नों थांलाय होद आं थांबा थादोंमोनलै बस ए थांबा थादोंमोन आं बस ओइ मा फैनो गिजोबबाय नामा मा हाया बेलाय है साला थिफुला जाम्बा बेखौनो गिबाय थाबाय ओइ जेन्दै सानो नामा नोंसोरो ओइ जाम्बा जों दिनै बुलायला जा भलिबल गेलेनांगौ जों थांसै जों बेयाव नोंनि नाटकखौ नायबाय थाया आइदे साला थेख्लाख्ला नोगोर गोसा जोदों
मोजां मोनबाय बिखायाव जोजानानै आंबो होनो मोनखादों खिन्थु बे गोरान थेफ्रादा दुगागा दंना सासे बेखौ गोग्गोम होखादों आंबो होनाया नों मानो बिसोरजों खेलायबाय थादों ओरैमा डेन्जार गोजाथारबाय बिसोरो नों मिथिगौ बे सोरनि फिसाला सोरनि फिसाला बेलाय बे एरियानि MLA नि फिसाला फिसाजोनि गोसथोनायनि लोगो बियो आरो बे एरियायाव आइस दंना बेनि फिसाला बिनिबो फिसालानि गोसथोनायनि लोगोसो बियो अ आरो बे माबा दंना चेयारमेन दंना बेनि फिसाला बेनि माबासो बियादै जायो सोरनिथो फिसाला मालाय बेना बिफाया मास्टारसोलै जायखिया होमबाबो एदावना ना नों बिसोरखौ दिनैथ' बे भलिबल गेलेनायखायसो बारग'बाय नोङो नङाबा हारा थारा बायग्लिजोबगोन नोङो मिथिबाय जा गियो नामा नों बिसोरखौ थोस आंनो गिबाय सोरखौबा आं ओरैनो नोंनि मोजांनि थाखायसो नोंखौ बादा होदों गाबोन आरो बुलायनोथ'बा बिदिबा थोस आं इन्ट्रेस्ट मोनालै बिदियाव 200 थाखा होगोन आं नोंनो 200 थाखा